हेलौ लोगोफोर। हाय आगै, गुड इभिनिं मयना बाजै, थेंक इउ। गुड इभिनिं आब'। औ बाजै, ओमफ्राय मयना अफिसियेल मा खालामदों? ओरैनो दं जिरायनानै। नोंलाय मा खालामदों बाजै? मा ओंख्रि जानाय आगैनो? ओंख्रिया दालिसोमोन आरोना बाजै, ओमफ्राय दालिजों माबा भेन्दि बेनिफ्राय आलु भाजिमोन। दं ओरैनो। माबोरै खबरा बाजै? गोथाङानो माने गोथावानो लिरदोंमोन खोमा आरोना, ओमफ्राय गोथाङानो फैबाय। फेननि आवाजा बिराद जाथारदोंना, दावराव खोनाथारदों बोरैबा मोनसे। बारा मोजां नङानो। मानो? नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो बाजै? कमेन्ट हरदो दे गाइस, सोर सोर दङ। सरि आगै, गोथावानो। आं मिथिखादों गोथावानो होनदों होननानै, ओमफ्राय गोथाङानो जादों आरो लिरनाया। जोंहा नाजों थास'नो। गोथावानो नोंसानाबो। दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो एसे। नों दाख्लि कल खालामनायखौ आङो हरफिननाय जायासै दै बाजै, गाज्रि मोननाङा। ओमफ्राय दाबो आङो न'आव गैया आरोना, बेलेगावसो दंफैथ'यो। एकदम थानायानो जायाखै न'आव, थांलाय फैलाय जाबाय थानानै फन हरनोनो बावफिनना थादों आङो। आं भिडिअ बानायनो नागिरदों दे। दे बानाय दे, जेबो नङानो। आं कलखौनो हरफिननो हादियासै, ओमफ्राय दाबो न'आव गैया नालाय बेखायनो। आरपि दिया एन्जेल, हाय बाजै, आंहा दासो हेलौ आगै। जेबो नङा दे, दासो फैखादों आंबो, बारा गोबाव जायाखै। 4 मिनिट जाबाय आरो। मा खालामदों आगै? थेंक इउ दै लाइभआव फैनायनि थाखाय। माबा लाइक होना होबानो जाबाय। दे कमेन्ट हरदो सोर दङ। आं दासो फैदों स्कुलनिफ्रायनो। खैथा जाखो टाइमा?
दुइथा जाबाय इमान गोबाव लागासिनो नामा नोंसोरना आगै क्लासआ? नोंहालाय मा खबरनो? आंना खबरा इदिनो मोजाङानो मोजां गाज्रि गेजेरावनो। दंलाबायो। बबाव दं दानो? आङो ना आङो माबायावसो दंफैयो आगै गुवाहाटियावसो दंफैयो। ओरैनो दसे ओरैनो थानो बानानै ओमफ्राय लाइट होबाय आङो। माबा खामानि नामा माब्ला थांनायनो? थांनाया मैया फैदों आरोना ओमफ्राय दहाय फुङाव मोनफैदों। खामानियाथ' एसे दङ बिबोनांनि ओमफ्राय फैदों आं फैदों आरो फैफाना होदों। ओमफ्राय नोंना स्कुला हाइ स्कुल ना एम इ स्कुल? फेना बिराद आवाज होदोंहाय ओमफ्राय गरमथारबोना थानो हायाखै। मानसिफोरा जि गाबदों। रावबो गैला थांजोब्बाय माथो। दे फैदो सोरबा नुदोंदां। दे सोर दङ हरदो कमेन्ट हरदो।
रावबो गैला जि गोबाव गोबाव नेनांगौ कमेन्टखौनो मानसिफोरानो फैयाखै माथो। गाइस फैदो दे सोर दङ मानसि नेबाबो मोनला मानसिखौलाय।